खुलुमबाय बयखौबो आङो बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर बड'लेण्ड महोत्सवआव दिल्ली फारसे थांबाय थानाय ट्रेनाव सासे बर' आइजोनिफ्राय बेग, फैसा, मबाइल हरनि समावहाय सिखावफ्रा बर' आइजोनिफ्राय खावनानै लांदों। बे थारैनो दुखुनांथावना जादों होननानै आङो सानो। जोंनि माखासे बर' मानसिफ्रा बर' सुबुंफ्रा दासिमबो एलार्ट गैया, स्ट्रं नङा। न'आव जेरै बिब्दिनो बायजोआवबो थाहैनो नागिरो। गुबुनाव थाङोब्ला एसेब्लाबो स्ट्रं जानांगौ, एलार्ट थानांगौ। गुबुनाव एबा गुबुन जायगानि मानसिफ्रा जोंनि आसामफोरनि बायदि नङा। गुबुन जायगायाव थांनाय लोगो लोगोनो गाव एसे स्ट्रं एलार्ट जानांगौ। गावनि मुवा बेसादानो जा जिखि बुस्थुआनो जा एसे थाल लानांगौ। सिखावफोरा रेल स्टेशन, बास स्टेन्ड बेफोरावहाय थाखायो। सिखाव, डकेट, गुन्डा बेफोरबायदिया जोंनि आसामनिख्रुइ गुबुन जायगायाव बांसिन। बिनिखायनो जोंनि आसामनि मानसिफ्रा एबा जोंनि बर' सुबुंफोरा बबेबा जायगायावहाय एबा गोजान जायगायाव दावबायनो थाङोब्ला, गारि मटर गाखोयोब्ला एसेब्लाबो स्ट्रं जानांगौ। रायजोफोर, बे आइजोआ खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बिथांजोनि फोरमायनाय सुंद' भिडिअ क्लिपखौ जोबजासिम नायनानै लादो। आंनि मुङा मुस्रि पुर्निमा बसुमतारी, दिहिराज समस्तिनि UPPL नि अमेन सेलनि प्रेसिडेन्ट आङो, आफादगिरि। ओमफ्राय नैबे 11 नाम्बार दाबायाव जोङो दिल्लीयाव थांनो थाखाय मिटिङाव थांनो थाखाय फैदोंमोन आरो। ओमफ्राय दा माबानिफ्रायनो ओरै गेटथिं हानहरनानै बेगनिफ्राय फैसाखौ आंनि बेगाव मानि बेगाव 8,000 फैसा दंमोन। ओमफ्राय आंनि डकुमेन्टस गासिबो दंजोबोमोन आरो आंनि हौवानिबो दंमोन आरो आंनि डकुमेन्टसखौ आंनो लाखाजोबो नालाय आंनावनो दंजोबोमोन। बेखिनि लांदो। ओमफ्राय कालेंदुवार समस्तिनि सारमोना UPPL नि मावथिफोरा बिथांमोना भेरगाव जिल्लानि बिथांमोना खांनानै एसे दा सहाय होदों आरो आंनो। माने आङो उन्दुदोंमोन, माबा उन्दुनाय माने बे लोगो खासेया उन्दुबाय थादों आरो जोङो सिटखौबो बिदि मोनखायाखै नालाय, ओमफ्राय बे सिटआवहाय माबा खालामनानै बाज'नो ओंखारदों आङो, बाज'नो ओंखारनानै लोगो सासेया दंमोन आरो खाथियाव। ओमफ्राय बेहाबो थिग गोदो गोदो उन्दुलांदों। ओमफ्राय बेहाथ' बिदि खरसा जानानै उन्दुखादों नालाय, बेना खरसाखौनो हानहरबाय। आं बाज'नो ओंखारनानै दुगैस्र'बो बावदोंसो आङो। दुगैनानै फैनानै नैबे गस्लाखौ गानबाय थादों आरो। गानबाय थाबा बे लोगो सासेनिखौ नैबे खिरखिजों हानहरबाय आरो। खिरखिजों हानहरबा आं आखाइखौ नुहुरबाय। बे आखाइखौ नुहुरनानै ओमफ्राय सिखाव होनबाबो गोसा होननो हायाखै आं। गोसा होनाखै, सिखावल' होनदो। होनबा बे लोगोआ उनथिबाय आरो। उनथिबा लानानै खारबायानो। ओमफ्राय आंनि लोगो खबा बर' बिथाङा माबा खालामनानै होसोबा अन्थाइ खुबै हरदों आरो बे सिखावफ्रा। ओमफ्राय आर'नाइ गांसेया बेयाव गोलैना थांदों। ओमफ्राय आंनि इन्दि जि गांसेखौ लांबाय आरो। इन्दि जिखौ लांदों बेखिनियानो। ओमफ्राय नैबे बागानपारा ब्लकनि बिथांमोनाबो आंनो एसे अनसुंथाइ होदों, ओरैनो साहा पानिफोर लोंलांनो होननानै। बिथांमोनाबो खांलायनानै फैसा एसे होफैदों आरो। बेखिनियानो।